Jepang kebeng ba Ibrahim history kebeng ibo samu bhai tondani jalung jogo ini history ya buni mangtong rizak tai rizakha chini china astobolo bo tai khorsani je गुबुन हानि बरं न अर तो गय जे मा चौमानि आमर न जों वान माइ संजागो अमा हाइखे दा जों न त्रिपुरानि जों मिटिरना नायदों चिन लाइबमा हुना नायदों जों सकामा नायदों आमर गिरुनो दिनि जों मानदाय के ब्रह्म थानि गय ताइ सेन्ट्रलनि जत आगुं सं फाइजागर बंनो जों थुमै जों अर काइसाम हिमबत किमलाइया आसुबाय थागला जों खोना देसा खुमलुङो हाइनो हाइसे ब्रह्म थानि गय जों अ मानदाय सिमिया जिम चेंजाखा कल रामचंद्र का बाजनबारी ओ सिन तिरमो थांगे चेंजाखा कना हाइनो हाइ खुमुलंगो हाइनो हाइ अपरे लिंकि नाय जतनो कोइने फेमस फेना बगे दिबो दुजन सिमि बक हाइसि बक तो नाइदि जे उमाकान्त स्कुल आबो जे सनामनाय आबो सिन महाराजा बिरचंद्र मानिक को आबो नियागलो हाइनो हाइ जिनि देखो पुरवाग्रा राजा किशोर मानिक को ओ स्कुल डेभलप खाइया आबो नियागलो आज स्कुल बुमो जे उमाकान्त फारमाने आबो का श्री उमाकान्त दास सिन त्रिपुरा किंगडम नि खरजा मिनिस्टार दंमनि ताबुनि मिनिस्टार हाया सिन त्रिपुरा किंगडम जे दंमनि मिनिस्टार श्री उमाकान्त दास बिनि बुमुगै ओ स्कुल लंखा आं समान रु कवि गुरु समान रियामतिया आं हामजागो और जे तन हामजागो सिनि खस कवि गुरु बो सिनि इंडिया सिमिया सारा विश्व बनके सिनागरे जदना हामजागो पियाबा उमाकान्त स्कुल बसांगो बिनि जे स्टेज रु नायमन आवन बिसे कुन लजिक करे आबुनि उमाकान्त स्कुल बसांगो जे बिनि स्टेज रु नायमन आबुन कुन मिनिंग करे तांगै रना क्या आबुनि जवाब मारना हाइसि सिनि स्टेट गभर्नमेंट तंगा सिनि सीएम डेपुटी सीएम जना आबुन उत्तर मारनाय सिनि 20 जन त्रिपुरा से एमएलए तंगो और बियां थां कुन आवाज करि बंगनि सिरिं और जों तिरमो था सिनि बबा ग्रान सिनि को दायित्व जत पॉलिटिकल पार्टी जत एनजीओ जेकुन बरंनि दायित्व दं हाइसि अबो सिनि त्रिपुरासन थिनां सिनि त्रिपुरासन लायुमा सुमो बागै सिनि हायु तंगो अमो सिमिया जों साइमानो साइङो आन्दे से बसरे साका सेई सिनि आस्तबनो स्वामी विवेकानंद स्टेडियम खाइरिका आबुनि आगलो सिनि उच्चन्त पैलेस बसांगो खरंनै खुदिराम बसुबाय ए खरसा बरंनि स्टेज आबो चिति पुरानि कुलाइ बुंनि कोन सामुं करे त्या बुंनि स्टेज रोय तामो माकान्त हन्त दिनै अतमो पैसा दिफिलै तुबना बागै बरंनि डक्टर चलितो जों आसि तंला बय सिरिं तपना चिति पुरा मता चिन बुबाग्रानि सिनि मान्दा तिरमो दंगो सिनि सारा त्रिपुरा जों त्रिपुरा मता जों सिनि तंला दिनै सिम चिन चबा चेंखा दिनै खय खाइजां मान्दे खाइया खाना खमलंनाय जों सारा त्रिपुरा जों सिनि तंला हामबाय त्रिपुरा मता आय ब्लकथं त्रिपुरा मता आय ब्लकथं त्रिपुरा मता आय ब्लकथं बुबाग्रा आय ब्लकथं बुबाग्रा आय ब्लकथं त्रिपुरा लाइबमा आय ब्लकथं त्रिपुरा लाइबमा आय ब्लकथं त्रिपुरा लाइबमा आय ब्लकथं जों दाबो केसे अरन जोंनि हिमलाय पिनाय